गिबियावनो नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि नैबे इउटुब चेनेलाव गासिखौबो बरायफिननाय जाबाय। नोंथांमोननि थाखायनो आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै। बारा गोबाव खालामला, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो जोबनायाव कमेन्ट खालामनो दाबाव माबायदि मोनदों। जों आथिंजों खालामसै खर'सि माबाखौ फुल माबा गाननाया 1 2 3 4 5 रिभार्स 1 2 3 4 5 up down 1 2 3 4 5 side 4 back 6 1 2 3 4 5 reverse 1 2 3 4 5 up down 1 2 3 4 5 जाय हाला गावथ' जेबोआनो जायाखै गोलोमदैयानो गबोआखै गावथ'। Ready? Awal hot deh. 1 2 3 4 5 6
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25. Mana aku game sampai dah. Kami tak boleh dari proses itu. Ni jalan kerja tu. Kami tak boleh. Go. 1, 2, 3, 4, 5, 6. Kalau yang kenapa? Nengi bedi? Nengi bedi anak kalau yang kenapa? Apa nama? Kalau yang macam nengi. Tangsi juga, nyengbai. Kalamna satu lagi ya. Ini bedi kalau yang rezongpli tu bagus banget, na? Saya namanya Oma Zana buzuk naik nunggu. Udah beda bau sih. दा आसाम पुलिसाव इन्टारभिउ होना दोनदों रिजाल्टनि बे 14 मेआव फैनो गोनां दं गासिबो नोंसोरो एसे उइस खालामना बिनि थाखाय बिराद खस्थ' खालामो ओरैबायदि दा नैबे जिमावनो बियो ओरैनो ट्रेनार मावथ'ना दं आरो ओमफ्राय जोंनि गगामुनि मानसिफ्रा मिथिया जानांगौ नैबे सिलिमपुराव दा दङ नैबे जिमा बुंदो नोंनि जिमनि सोमोन्दै एसे माबायदि नोंनाव मा फोरोंनाय जायो आंनाव जिमा जाबाय एक्स फिटनेस जिम ओमफ्राय इयाव एर'बिक फोरोङो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो आं नैबे मेजेमफोरखौ एसे खमायनो नागिरदोंमोन ओमफ्राय गैया खमायनो हायाखै खमायगोन फैबाय था नोंथांमोनाबो फैनो हागोन सोरबा फैनो गोसोबा सिख्लाफोरा जुदि माने फिगारखौ जुदि मेनटेन खालामनो लुगैयोबा ओरैनोथ' सिख्लाफोरल' बुरिफोरा फैनांगौब्रा फैनो हायो हाबा जाग्रोमोना माबायदि जायो खायसे नै मान गेन्द्रि जायो नायनो गाज्रि हिनजावफोरबो लानो हायो आरोना बेयाव सिख्ला जा हाबा जानाय खालामनो गोसोबा फैनो हायो आरो वेट लस खालामनो हायो बेयाव आरो सिख्लाफोराबो फिटनेस मेनटेन खालामनो हायो ओमफ्राय सिक्स पेक ओंखारनो ओंखारा खस्थ' खालामबा ओंखारगोन ओरैनो जेनेबा सिक्स पेकनि एप्सनि बिदि माबा दंना गैया वर्कआउट दङ माने बेखौ प्रेक्टिस खालामबासो जागोन आरो ओरैनोथ' जाया सिख्लाफोराथ' सिक्स पेक ओंखारबाथ' बिराद गिदिर खोथा आंनानो गैया होमबाबो फिसा आंना जागोन लासैनो आं माने बिदि लुगैनायमोन आरो आंनि लुगैनाया माने गस्लाफोर गानबा फिट जानांगौ बडिफोर माने आखाइफोरा एसे गिदिर जानांगौ ओमफ्राय नैबे बिखाफ्रा एसे गोजौ गिदिर जानांगौ आं बेखौल' लुगैयोमोन नालाय ओमफ्राय बिदि बारल'बाय थाबा ओमफ्राय रानिंफोर खालामबाय थाबा बोरैबा लोरलावलाव बोरैबामसो जायोना आखाइफोरा नैदि गस्लाफोरा फिट जाया बिदि मोजां नङा माने आं दा नैदि फिट जादों नालाय मोजां मोनदों आरो आङो बिदि आरो ओमफ्राय दा इयावथ' बिदि वेट थिखोनाय दं दा इयावबो ना मिक्स खालामनाय आरोना बेफोरो जेनेबा एर'बिक माबायावथ' बिदि गैया एर'बिकआ सानसे फोरोङो माने सप्तासेयाव खननै फोरोङो आरो सप्तासेयाव साननै ओमफ्राय वेट लसना बेलेग प्रेक्टिस जायो माने नों बडि खालामनोबा बेलेग जायो प्रेक्टिस बिदि आरो सब बेलेग गोजा सब बेलेग सप्तासेयाव साननै जिखुनु एर'बिक फोरोंनाय जायो आरो ओमफ्राय सानब्रैया नोंनि रुल मथे जेनेबा नोङो बडि बानायनोबा नोंना बिदि बायसेप ट्राइसेप बिदि थायो मोनसे रुल माने मोनसे रुटिन बायदि थायो आरो ओमफ्राय वेट लसना बेलेग थायो सानल' फैनांगौ माने रेगुलार जाबासो माने स्टेप जायोना होमबासो जायो नङाबा जाया नायनोसै फैबानो माने प्रब्लेमा बेनो आरो जोंना टाउनसिमहाय फैनो माबा जायो 13 किल'मिटार ना मा जायो खोमा जोंनिफ्राय ओमफ्राय लामायाथ' ओरैबायदि गाज्रि माने ओरैसो बिनि थाखायनो मोनसे प्रब्लेम जायो आरो ओमफ्राय थांलाय फैलायथ' ओरैनो आधा घन्टा लाबाबो 1 घन्टा थांखागोन आरो जिमाव 1 घन्टा थाबाय बिदिबा माने टाइमा मेनेज जायो आरो सोरथिंबो दा बेनिखायनो एसे फ्रि टाइम जायोबा आरो खाथि जायोबाथ' मोजांमोन आंनो उनफोराव जायगायाव खुलिना लानोसै ना आच्छा दा बेखिनियावनो आरो जोबनायाव नैबे बिनानावनि थाखाय एसे उइस खालामना होबानो जाबाय बियो
आसाम पुलिसनि दा जितु इन्टारभिउ होना दोनदों आं बेखौल' लुबैबाय आरो नोंथांमोननिफ्राय दमनि उजिर बेनाबो मोनसे इउटुब चेनेल दं फिसानो ओरैनो दा स्टार्टिं खालामहांदों आरो खालामगोन आं माने नोंथांमोननो बिनि चेनेलखौ डिसक्रिपसनाव होना दोनगोन नोंथांमोना बेयाव थांना एसे साबस्क्राइब खालामनाय हेल्प खालामना होबानो जाबाय आरो गोजोन्थों बा दिनैनि भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय